हायालाय बेनानो इसिनि गिदिरखा बेना नोंनाथ' मुस्रिमान बायनाय बायदिसो मोनगोन जागोनदां इसिनिसो राखाङियावनो बिसिनिखा थ' रायजोफोर आं नोंथांमोनजों मोनसे भिडिअ शेयार खालामनि नोंथांमोना भिडिअखौ नायना लाबानो जाबाय ओरैबायदि लेथ्रा बे बर' आइजोआ मिथिगौ ना बाथ्रा रायलायदों नोंथांमोना खोनाबाना आयौ आसुरित मोनगोन आरो बिनि रायलायनाय एक्टिंफोरा सिगारेट सोबै सोबै बियो खाथि खाला आरोबाव मानसिफोर दंबावो हौवा मानसि हिन्जाव मानसि गोबां दङ बिसोर बायदि मानसिफोरनाथ' ग्रुप थाखायोना ना इजि गाज्रि खामानि मावग्राफोरना इसोरखौथ' मा होननांगौ जेनेबा फानग्रा होननांगौ मानांगौ इसेबां उन्दै उनलाबाथाय बेलेग खोथा जेनेबा बुजिस'यैयाव मावफ्लांबाय बेथ' बिदि नङाना बियो बुरि मानसि जोंनि बिमाजों समान नोंथांमोना नुबाथाय मिथिगोन आरो आं भिडिअखौ बिनि फेसखौ ब्लार खालामना होगोन नोंथांमोना जुदि नायनो गोसोथारबा आंनो फेसबुक मेसेन्जाराव बिहरबानो जाबाय आंनि फेसबुकनि नामखौ मिथियाखैबाथाय आं स्क्रिनाव होनो हागोन मैदेर वाइटि आंनाव बिहरबाथाय आं हरखागोन आरो ना थ' बिनि ब्लार खालामनायनि रिजनानो जाहैबाय जेनेबा बिनि न'नि खानदानि मानसिफोराबोथ' नायनो हागौ ना नायबाथाय बिसोरखौ बुंगोन नै नोंसिनि आमुखिया माथो इदि रायलायदों इदि खामानि मावोनो इदि खालामोनो फानग्रासो माथो इदि होननानै बुंगोन ना थ' बिसोराबो लासिं सिं जायोना बिनि थाखायनो आङो बिनि फेसखौ ब्लार खालामना होगोन आरो ना नङाबाथ' आङो देखायजोबनानै होगौमोन थ' नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोना लाबानो जाबाय खेबसे बानायनाय नायो हायालाय बेनानो इसिनि गिदिरखा बेना नोंनाथ' मुस्रिमान बायनाय बायदिसो मोनगोन संदानानो मोजांखा आंना टाइट मार नोंमारगौहाय सयथिनबो दंब्ला गिदिरथार मानोथाय गिदिर जागोनदां इसिनिसो राखाङियावनो बिसिनिखा ओमफ्राय राखांबाथाय इसिनि जाखायो आइयो थै माथो सोजायो नोंलाय नंगौना नङा जाखो सयथिनबो आं फटक साफायना दोनोमोन ओमफ्राय मानसिफ्रा नायो लोगोफ्रा ओमफ्राय आं डिलेट खालामबाय आं खिथागोन डेम' होना नोंनो बेनिफ्राय गिदिर जाया नों नुदों बिदानिखौ बेनिफ्राय गिदिर जानो हायो नुबाय रायजोफोर मा बाथ्रा रायलायदों बिथांमोनाथ' 100% फानग्राखाना हो नङाबाथ' बिदि रायलायनो हाया मोजां मानसिफोराथ' बेफोरबायदि बाथ्रा खोनाबा लाजिनानैसो थैयो लाजिनोना रायलायनोनो साहस हाया ओरैबा असुबिदा मोनथारो आरो ना बिथांमोना नुवाखै माबायदि ग्रुप थालायनानै माबायदि रायलायो आयु मा होनबावगोन आरो बेयावनो सासे बोरायनि आं कमेन्ट देखायबावनो दे नोंथांमोना बे कमेन्टखौ नायना लाबानो जाबाय आं बुंलायनानै होआ स्क्रिनाव देखायना होगोन आङो ओमफ्राय आरो बिनि प्रफाइल बायदिसिना सब देखायजोबना होगोन आं नोंथांमोना जुदि सिनायोबा आंनो कमेन्ट खालाम आरो बिनि न'नि मानसिफोरनो देखायनानै हो बिसिनि गामिनि सोरबाफोर नायदोंबा नोंखौ बेफोरबायदि कमेन्ट हरनो समायो हो नों सासे बोराय मानसि नों सासे बिफा जालायनाय मानसि नोंनावबो फिसाजो दं जानो हागौ बिमा बिनानाव दं जानो हागौ नोंनि फिसाजोफोरा नोंनि बिमाया नोंनि हिनजावा बेफोरबायदि खामानि मावो नामा नोंनि न'आव नों जे आंखौ बिदि होनहरबाय गासै मानसिफोरखौनो खुगा दं होननानै हायो होननानै बेफोरबायदि भाषा दाबुं नों सासे मूर्ख मानसि गुन्दा मानसि हपलेस ननसेन्स नों इडियट नों सासे मेन्टेल बोराय नों सासे मानसिनि महर लानानै जुनार आखुनि मानसि नोंखौ मानसि होनथावा एक्चुअली नों सासे सैमा जे हिनजाव जातखौ फानग्रा मानसि नोंसोर बायदि मानसिनि थाखायनो जों हिनजाव मानसिफोरा हारसिं बेरायनो हाया आं खनले बुंबाय थाखादों जोंनि बर' सिख्लाफोरा खायफा रेप जानानै मानि थाखाय बुथार जानानै लामा सामा गारना दोनजायो ओइ दाथ' एसे खम जादों ओइ सिगां साननैसोफोरथ' मेला नुयोमोन मेला खोनायोमोन बिसोरबायदि मानसिफोरानो बेफोरबायदि बुथारनानै गारो आरो लोगोफोर मिथिगौ ना बिसोरबायदि मानसिनि थाखायनो जों हिनजाव माहारिफोरा उदां बेरायनो हाया हारसिं गोसोबायदि जेराव थांनो गोसो मा मावनो गोसो बेफोरखौ खालामनो हाया मानो होनबा बिसोरथ' लामा सामायाव जोंखौ हारसिं नुयोबा बोख्लायनानै रेप खालामनानै बुथारना गारगोन बेफोरबायदि मानसिफोरानो नोंसोर बायदि मानसिया एसेबां बोरायलायनानै उन्दै गथ'फोरखौ गियानसो होनांगौ बुजायनांगौसो गोरोन्थि नुबाथाय माबा मोनसे आरो नोंसोरसो उल्था गाज्रि भाषा होननानै फोरोंसिनो नोंसोरनि खर'आव मेलेम गैया बोरायलायनानै मायाव बोरायदों नोंलाय गुन्दाथां माथां नुखायो फट'खौबो ससमा गानलायदों गुन्दा बोराया साला बोरायलायनानै लाजिया साला मूर्ख नोङो नोंनि खर'आव सैमा खि दं दुखु मोनोलै बेफोरबायदि कमेन्टफोरखौ नुबाथाय लाजिनांगौ मानसिया एसे लिरनोबो नोंसोरो बोरै हायो नोंसोरनि आसिफोरा मावा नामा बेफोरबायदि लिरनो
सोरबा सोरबा गथ'फोरा देसन हरो गथ'फोराथ' बुजियाना इसोर बायदि मानसिफोरखौथ' मा होनबावनो आरो सोरबा सोरबा खायफा दं गोबाङानो मोजां कमेन्ट हरग्रा मानसिफोर दं आंनाव सापर्ट खालामग्रा मानसिफोर दं साफा सानै दं हेटारफोरा इसोरो कमेन्ट हरो बिसोर बायदि मानसिफोरनाव जाय बिदि कमेन्ट हरोना बिसोरना प्रफाइल बायदिसिना थाया दे उन्दै गथ'फोरना बिराद सालु बिसोरो प्रफाइल बायदिसिनाफोरखौ लागायो आरो मालायफोरनि महर बासिग्राखौ होनदों आङो महरफोरखौ दि होनो मा होनो साइज गैया बाइस गैया बुरै माबा माबि बिराद गाज्रि होनो सोरबा गथ'फोरा थ' बिसोरो प्रफाइल लागाया गावसोरनाबो महरा बांसिनसो गाज्रि जोंनिफ्राय नायजाथावै एकदमबारे सैमा दादुरा एफोरबायदि बिसोरनि महरफोरा नङाबाथ' बिसोरो प्रफाइल लागायगोन ना मानो लागाया महर गैया नालाय लागाया ओमफ्राय गाज्रि कमेन्ट हरो मेगन सानानै मेगन सायाबा नोंसोरो मानो एफोरबायदि खालामगोन कमेन्टआथ' जेनेबा गासै भिडिअ'आवनो जेसेबांखि नों मोजां भिडिअ' बानाया मानो कमेन्ट गाज्रि हरग्रायाथ' थाखायो थेवबाबो अबेबा कमेन्टफोरखौ नायनानै थानो हाया आरोना रिप्लाइ खालामनांगौ गोनां जायो थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसैमोन नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदान नायदोबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय आरोना थ' भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय थ' दिनैनि थाखाय बाय बाय